खुलुमबाय दिनै सुंद'यैब्लाबो जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअ सावरायगोन। फार्स्टआव सावरायगोन जे इउपिपिएल दोलोखौ हाग्रामा महिलारी सारा रासियानि आउट अफ कान्ट्रिनि मोनसे पलिटिकल पार्टी इन्टारनेशनेल मानो बुंदों मिन्थिगौ बिथाङा मानो मिन्थिया जानांगौ। सासे बिटिसिनि चिफ जानानै बेयो मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी होननानै, नाथाय मानो बुंदों बे अर्थखौसो साननांगौ। आरो मोनसे खोथाया जाहैबाय आं थांनाय भिडिअआव बुंदोंमोन नालाय हाग्रामा महिलारी सार बुंनायखौ जे बिटिआर एकर्डखौ प्रमद बर' बिथाङा खालामनांगौ, बिटिसिखौसो बिथाङा खालामगोन। दा बेवहाय जाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ बायदि गोबां जायगाफ्राव माखासे दाजाब दानख' खालामनाय बा माखासे बेसोरनि जौगानायनि थाखाय हाबा मावनाय, बेयाव मावखुलि लांनाय, बेफोर खोथाया मा जागोन, बे बिटिआरखौ मावफुङाबा बेफोर खोथाया मा जागोन होननानै माखासे कमेन्ट्स हरदों। दा बेवहाय बुंनांगौआ बेनो जे बिथाङा बिटिआरखौ मावफुङा माने बै जायगायाव जेबो डेभेलपमेन्ट खालामा, डेभेलपमेन्ट लाबोआ, बिटिसिनि गेजेराव जेबो डेभेलपमेन्ट जाया बे नङा। आरो इलेक्सन फोसावदिं मेलाव जायफोर खोथाखौ रायजो राजानि सार्थ'आव बुंबोदोंमोन, रायजो राजाफोरनि थाखाय खोथा होबोदोंमोन, बेखौथ' मावफुंगोन ना हाग्रामा महिलारी सारा। बिनि सोमोन्दै एसे जोंहा सावरायनांगौ दं। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। थ' थारैनो बुंनो थाङोब्ला इउपिपिएल राजनितिक दोलोखौ प्रमद बर' बिथाङा दैदेनो, नङा होमबा? बेनो गाहाय, बेनि प्रिन्सिपल, बेनि आइडिय'लजिजों सोलियो इउपिपिएल दोलोआ, नङा होमबा? जायनि थाखाय थांनाय इलेक्सनाव गाज्रि रोखोमै बिथांमोना जेनदों। टिकेट होनाय केन्डिडेट बसायनायफ्राबो बेना गावनि गोसो बादियै जायो। कालेक्टिभ डिसिसना प्रमद बर' बिथां सालायनाय प्रमुख ना, प्रमद बर'आ इउपिपिएलनि गुदि मोखां। दा बिथांनि थ्रुयै इउपिपिएल दोलोआ थांनायखायनोथ', कालेक्टिभ डिसिसन जायैखायनोथ' बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनदों। एथ' गिदिर रति महारथि गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै जुजिग्रा दं, थेवब्लाबो जेननो गोनां जादों जौ जुवा बेदर होग्राजों बिथांमोननि साननानै लानायाव। दा मोनसे खोथाया जाहैबाय इउपिपिएलनि जाय दैदेनगिरि प्रमद बर' बिथां आरो गासैबो बिथांमोना मिथिगौ, आरो हाग्रामा महिलारी साराबो मिथिगौदि इउपिपिएल दोलोआ मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी, आनसलिक दल होननानै बयबो मिथियो, रायजो राजायाबो। नाथाय हाग्रामा महिलारी सारा मानो इन्टारनेशनेल, मानो रासियानि होननानै बुंदों खोथाया बेसो मिथिखायो। बिथांमोननि साननाय, बिथांमोननि आइडिय'लजि, बिथांमोननि हारियाव गोदै गोदै खोथा बुंनाय, जा रायजोफोरनो खोथा होनाय मोनसेबो मावफुङा, खोथाल'। आरो बे जुदि रिजनेल पार्टी मोनब्ला रिजनेल ओनसोलनि थाखाय जौगानाय लाबोगौमोन, गासिखौबो फानहरजोबदोंसो, गासिखौबो हरजोबदोंसो। खुनु बायह्रा देशनि पलिटिकेल पार्टी बादिसो बिथांमोना खामानि मावदों, नङा होमबा रायजो राजाफोर? एम आइ राइट? राइटबा राइट, रंबा रं। आरो मा साजेसन होनो गोसो लिरना हरबानो जाबाय। दा नोङो रिजनेल पलिटिकेल पार्टी मोनबा बिटिसिखौ, बिटिआरखौ मोजाङै गाबथानानै दोनलांगौमोन। मालायनि आखायावसो हरजोबनायखौथ' इन्टारनेशनेल होनखागोन ना, नङा होमबा? दे आर एक्टिं एज इन्टारनेशनेल पलिटिकेल पार्टी, नट ए रिजनेल पलिटिकेल पार्टी, बिथांमोननि बिहेभियारा। दा नोंथांमोना मा सानबावो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे ओरैबायदि बुंदोंमोन हाग्रामा महिलारी सारा, बिनि सायाव आंनाव कमेन्ट्स फैदों जे बिटिआर एकर्डखौ जाय सुक्ति खालामदों बिथांमोना बिटिआरखौ मावफुंगोन, आं बिटिसिखौसो मावफुंगोन होननाय। बेवहाय माखासे कमेन्ट्स फैदों जे बिटिआरखौ जुदि हाग्रामा महिलारी सारा बिटिसिनि चिफ जानानै खालामाब्ला, दिनै बिटिआरनि गेजेरजों माखासे गामि दाजाब दानख', माखासे उन्नयन लाबोनांगौ, बे बोरै जागोन? दा बावैसो गामि सोसनजानाय सनितपुर बिश्वनाथ आरो गोबां खामानि मावख' अफिस लाबोनांगौ, बेफोर मा जागोन? बे खोथाखौ प्रश्न खालामदों कमेन्ट्सनि गेजेरजों। जोबोद मोजां खोथा, सावरायनांगौ थायो। दा हाग्रामा महिलारी सारा बुंदों बिटिसिखौ जौगाहोगोन, आरो बिथाङा चिफ जाखांनायनि उनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला माखासे गामि दाजाब जानायखौ
डेभेलप खालामनाय नङा, नायनाय नङा बेथ' नङा। अनलि बिटिआरनि गेजेरजोंल' जे बियो डेभेलप जागोन बेथ' नङा। आरो इलेक्सन इस्ताहाराव जा लिरदों आरो इलेक्सन फोसावदिं मेलावहाय केम्पेनावहाय जा खोथाखौ रायजोनि सार्थ'आव रायजोनि सार्थ'आव खोथा होबोदों बेखौथ' बिथां हाग्रामा महिलारि सारा मावफुंनो होननानै आखायाव लादों नङा होमबा, मावनो होननानै। थ' अब्ला दिनै बावहाय मिसगाइड खालामनांगौनि, मिसकनसेप्ट खालामनांगौनि आरो माखासे आइटि सेलफ्रा मिसलिड बा साजेसनखौ बेले बेजे कनफिउस मिसकनसेप्ट होनांगौनि दरखार गैया। बे कनसेप्टआ क्लियारखा। बिथाङा जेखौ खोथा होदों बेखौ मावगोन, बुंनायजों नङा मावनायनि गेजेरजों दिन्थिगोन होननानै बिपिएफ दोलोआ गोख्रोङै फोसावदों। बेनिफ्राय मोनसे खोथा, वान अफ द मस्ट इम्परटेन्ट खोथाया बेबो जे थांनाय समाव इउपिपिएल दोलोआ बिजेपिजों लोगो नांनानै जेब्ला सरकार सालायदों अब्ला बिपिएफनि सुबुंफ्रा बिजेपिजों मानो लोगो जाखो, बिजेपिजों लोगो जानानै फानजोब्बाय माबाय होनदोंमोन होननानै माखासे आइटि सेलफ्रा बुंनो नाजायो। आरो थिग बेयावनो बिपिएफ दोलोआबो एबसुलेट मेजरिटि मोननानैब्लाबो बिजेपिजों लोगो जानानै नै सरकार सालायनारबाय। होमबा सिगांनिजों बेनिजों एखे बे खोथाखौ बुंदों। एखे नङा रायजो राजाफोर आरो जायफोर बिथांमोना कमेन्ट्स हरदों, आं बुंनो सानो क्लियार कनसेप्टआ एखे नङा। थांनाय प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिजेपिजों एलायन्सआव थादोंमोन अब्ला गासैखौबो बिथाङा फानहरजोबदों, होबथानो हायाखै, स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजोनि सार्थ'आव उन्नति लाबोनो हायाखै। हयथ' गावनि पकेट, गावनि लोगो लिडारफोरनि पकेट बुंदों जानो हागौ। नाथाय हाग्रामा महिलारिया नैबे बिटिसिआव एबसुलेट मेजरिटि मोननानैब्लाबो बिजेपिजों एलायन्सआव थानानै बा एलायन्सआव लाफानानै बिजेपिखौ माखासे आन्डारस्टेन्डिंआव खामानि मावनो ओंखारदों। लगे लगे बिथाङा शिफ्ट जानाय लोगो लोगोनो पावारफोरखौ गथायफिनदों। डिसिफ्रा सुपारभाइजिं खालामनायनिफ्राय ओंखारनांदों, गाव हारसिंनो क्षमता लादों, खम समनि गेजेराव मिनिस्टार मोनदों। दा अनेक फाराग दं, बेखौ जावले जावले बुंनांगौ गैया, नोंथांमोना कनसेप्टखौ बुजिबानो जाबाय। दा हाग्रामा महिलारि सार लोगो जानानै लोगो लालायनानै खामानि मावनाया माबादि, प्रमद बर' बिथाङा लोगो लानानै खामानि मावसेयावबो दिनै लांजाजोबदों। बे अनेक फाराग दं। मा सानो रायजो राजाफोर, आङो नोंथांमोनखौ खुलुमहरनानै बुंहरबाय, कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।